시가 라나서 동바워 아실라 시가 라나서 나는 도시에 저정란 말이그라 메코낭 탈라 가나송 노 무당시가 하나를 날라이 나가 매hin자 고아이 나빌라 노 무당시가 하나를 날라이 बेखौ मानसिफ्रा फोथायाना दस्रा हिनजावजों लाइन मारियो होननानै दिनै दासो हमनो मोनबाय आं बाहाय जों बिमा फिसानि गेजेराव उन्दुनानै जोंजोंनो थानानै हिनजावजों फन रायलायखुमागासिनो बियो बेवबायसो जानानै थगायलायबावबाय आंखौ नै दाबो लाइनाव दंमोन हिनजावा दासो दानहरदों नों बिदि देखायफ्लाबा जागोन नामा बेवबाय रिथाजों बिदि रायलायखुमायो बिदि लाइन मारिखुमायो साला बिसि फिसानि गेजेराव उन्दुनानै नोङो बिसि फिसाखौ बेबायदि मेगन खाथेग्रा सानबेसे मेगन खाथेनो नोंलाय आंखौलाय सानसे थगायनो नोंलाय आंखौलाय हो सानसे थगायनो नोङो साला लाजिनो रोङै फिसानि खाथियाव उन्दुनानै बेबायदि हिनजावफोरजों फन रायलायबाय थानो नै बावनो उन्दुदों आङो गाहा बावनो थानानै हिनजावजों फन रायलायगासिनो नैबे सियार फिसालानि सियार फिसायाव जिरायनानै थांलाय फैलाय जागासिनो बे फन रायलायनाया दिनै नायजोब बयबो बेखौ मानसिफ्रा फोथायाना आंखौ भिडिअ खालामनानै भिडिअखौ हरलायलायनानै आंखौ देखायहरलायलायबावो बियो आंखौ उन्दुलांदों साननानै नाय बिनि आखलखौ माबायदि मानसिफ्रा आंखौ दाख्लै स्टेटास दोननायखौ आंखौसो आजां गाजां बायदिसिना होनलायलायदों दिनै नायदो माबायदि बियो बिसि फिसानि खाथियाव थानानै बिसि फिसाखौ बेबायदि मेगन खाथेयो नाय बयबो हो आंखौ भिडिअ खालामफ्लाबा जागोन नामा बाव दावराव खालामनांगौ खालामनांबारगौ दा दावरावआ खालाममारनांगौ नामा फांखा होफैलायबाय बियो आंखौ फन रायलायनायखौ खोनायैनि फिसालाया गगा मोनदों फांखाखौ 1 नाम्बाराव होनानै आजों खरा होफैनानै जोंखौ खोनायैनि फन रायलायबाय थाबाय बे मा जाखो बे आरे आरो मादैमोन नैबे खोथायाहाय गोबां सिरियास ओमफ्राय आरो बेजों सिरियासजों लोगोसे गोबां मा दुखु नांथावबो खौरां आरो मा नोंथांमोनाहाय नैबे भिडिअनि थ्रुयैहाय एबा सेंग्रा सिख्ला जायबा संसार जानायावहाय जायबा दाजे मोजां मोनलायनाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड माने दाबा बिराद मोजां मोनलायो राइट दा बिथांमोनाहाय फिउचारनि सोमोन्दै जेबो मिन्थिया नैबे भिडिअनि थ्रुयै आं गोबां खोथा बुंनो नागिरदों नोंथांमोनाहाय जायबा गोसथोलायनाय एबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड रिलेशनशिपआव दङ नैबे भिडिअखौहाय नायनो गोबां दरखारथार ओमफ्राय जायबा अलरेडि संसार जाखानाय बिथांमोनाबो नैबे भिडिअखौहाय नायनो थाखाय गोबां दरखारथार मानोना नैबे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना गोबां खोथा सोलोंनो हागोन एबा मा बुजिनो हागोन स' नोंथांमोनाहाय नैबे जाथायखौहाय नोंथांमोनाहाय डाउटबो जानो हागौ एबा बुजियाखैबो जानो हागौ आं नोंथांमोना क्लियारिफिकेसनखौ आं नोंथांमोना खिन्थागासिनो बिथांमोननि सोमोन्दैहाय मा जालायदों मा जालायाखै राइट साननैसो सिगां बिथांमोनाहाय नैबे भिडिअआहाय मा भाइराल जादोंमोन राइट नैबे भिडिअआहाय साननैसो सिगां मा भाइराल जादोंमोन नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायनानै लागोर ओमफ्राय बिनिनो बेलेग भिडिअ नोंथांमोननि आङो मा नांलायनाय बुलायनाय भिडिअ आं दसे समनि उनाव आं खिन्थागासिनो ओमफ्राय खोथायाहाय जाहैबाय मा जायबा आङो बे भिडिअखौ आङो सिगां नुनानै आङो मा एसेबां आं सिरियास लायाखैमोन जे आङो सानदोंमोन जे बिसि फिसायनि गेजेरावहाय एफोरो जाखायो होननानै मा एफोर जाखायो नङा एफोर मा बयजोंबो जाया बेफोर मा गोबां रियार एबा मा बिराद खम मानसिफोरजोंहाय जायो बुंनो थाङोबा बर' हारियाव एबा बर'नि जायबा बर' जातियावहाय बियो मा बेफोरबायदि काहानिया बांसिन जायो जों गुबुन जातियावहाय जों नुवाबाबो राइट नैबे हौवायाहाय मा खालामदों माने गावनि बिसि फिसा थाखानानैबो गावनि मा फिसालाबो दङ उन्दै 5-6 बोसोर नङाबा 4 बोसोर जागोन मा फिसालाबो सासे दंखायो ओमफ्राय मा बिनि बिसिबो दंखायो अब्लाबो मा हरावनो जा सानावनो जा माने जेब्ला उन्दुनाय समाव एबा उन्दुयै समावबो जायबा भिडिअ भाइराल जादों बे मा उन्दुनाय समावहाय ओमफ्राय बे नैबे हौवासायाहाय एबा नैबे हौवायाहाय एबा हासबेन्डाहाय मा खालामदों माने फन रायलायखुमाबाय थादों राइट फन रायलायखुमाबाय थादों माने गावनि बिसिखौहाय उन्दुलांबाय साननानै मा बेलेग हिनजावजोंहाय एबा बेलेग सिख्लाजोंहाय फन रायलायखुमाबाय थादों बेयाव मा
बिनि हिनजावा उन्दुआखैमोन जे बिखौहाय नायबाय थादोंमोन जे बियो मा खालामगोन होननानै खिन्थु बे माने बेलेग हिनजाव एबा बेलेग सिख्लाजोंसो लाइन मारिबाय थादों हा एफोरबायदि ओमफ्राय दा हिनजावाहाय बिखौनो रागा जोंनाय माने मा रागा जोंखागोन सोरनाबा हौवायाहाय एफोरबायदि जायो सोरनाबा हिनजावाहाय एफोरबायदि जायो संसार जानायाव एबा बर'नि गेजेरावहाय एबा बर'नि फेमिलियाव एफोर दा ट्रेन्डिंसो सोलिगासिनो एफोरथ' दा फिसासो जाबाय जों गोबां समनिफ्रायनो जों एफोरबायदि केसखौ जोङो नुबोबाय थाखादों गले गले जों नुबोबाय थाखादों एफोरबायदि केसखौहाय आङो सानो मा आङो जायबा बिथाङा जे हिनजावखौ जे जायबा दाजे माने सिखा रुवा लानानैबो बुनो नागिरदों जायबा गावनि हिनजावखौहाय नोंथांमोना बे भिडिअखौ दसे समनि उनावहाय नुनो मोनगोन ओमफ्राय आङो मा सिगांनो बुङो खालि गोसथोलायनायजोंल' जाया एक्चुअलि जोङो गोसथोलायनाय समावहाय एबा मोजां मोनलायनाय समावहाय जोङो हमनो हाया एबा बे सेंग्राया उनाव माबोरै जाहैगोन एबा बे सिख्लाया उनाव फैबाय थानाय इन फिउचाराव माबोरै जाहैगोन जों बिखौहाय हमनो मोना राइट गोबां सानबाबो सानख'नो हाया जोङो मोजां मोनलायनाय समाव सानगोन जे एफोरो मोजां मोनलायनाय समाव सानगोन जे बे सेंग्राया एफोरबायदि खालामनो हानाय नङा फिउचारावहाय एबा बे सिख्लाया एफोरबायदि बेलेगजोंहाय लाइन मारिनो हानाय नङा एबा बे सेंग्राया बेलेग सिख्लाजोंहाय लाइन मारिनो हानाय नङा स' एफोर खोथाखौहाय जोङो हमनानै मोना एक्चुअलि बेयावहाय मा दंमारो सासे हिनजावजोंहाय बेफोर हाबा जानाय मानसिफ्राहाय मानि थाखाय गोजोन मारा एबा सासे हिनजावाहाय सासे हौवाजोंहाय मानि थाखाय गोजोन मारा आङो बेयावहाय आङो 100आव आङो मा 20% बुंदों आरो 20-30% एफोर केसावनो गोबां गोग्लैनानै दंखायो नोंथांमोनाबो इखौहाय मिथिखायो निउस लाइभआव होदों गाबोन हिनजाव खारनाय गाबोन सोरनिबा हौवा खारनाय गाबोन सोरनिबा हिनजावखौ सोरबा हौवाया लानानै खारनाय गाबोन ओमफ्राय समफोर सोरनिबा हौवाखौ सोरबा हिनजावा लानानै खारनाय सोरबा हिनजावखौ सोरबा हौवाया लानाय एफोर केसाहाय माने ट्रेन्डिं सोलिबाय जोंनि बर'नि गेजेरावहाय एक्चुअलि मानो गावनि हिनजाव बेबा गावनि बिसि सासेजोंहाय मानो गोजोना एबा मा गावनि हासबेन्ड गावनि हौवा सासेजोंहाय मानि थाखाय गोजोना मानि थाखाय बेफोरबायदि गोदान नांगौ जालाबाय थायो मानि थाखाय इयावहाय मा दङ ओमफ्राय बे सिख्लाफ्राबो नोंसोर मा पात्ता मोना नामा जे बिनाव जे माने मा होनो हिनजाव दंखायो हिनजाव थासेयावबो नों बेजोंहाय नों माबोरै लाइन मारिदों बेलेगनि संसारखौहाय माने सिफायनो नागिरदों बेलेगनि संसारखौहाय सिफायनानै नों मा मोनगोन बेलेगनि संसारावहाय नों मानो हाबसनहैदों एबा नों जुदि नोङो मिथिखायो बे सेंग्राखौहाय बेनावहाय बिसि फिसा दङ होमबा बे सेंग्राखौ नोङो गार माथो पात्ता आजिखालि सेंग्राफोर इदिबो दङ जे माने थगायनानैबो गोसथोनाय जे आंनावहाय बिसि फिसा थाखानानैबो जे आंनावहाय गैया होननानै जे नोंखौ लाइन मारिनो हागौ नोङो सानसेबाबोथ' सानसे नों मिथिखाथारगोन जे बेनावहाय मालाबाबो बे थ्रुहाय एबा मालाबाबो थार खोथायाहाय थाखोमानानै थाया बियो सानसे सोराङावहाय फैखायो अब्ला नोङो बे सेंग्राखौहाय नोङो गार बे सेंग्राखौहाय नोङो गार नोङो मिन्थिनायावबो जे बेनाहाय माने बिसि फिसा दंखायो होननानै थासे माने मिन्थिनायावबो बेजोंहाय लाइन मारिबाय थानो मानि गोनांथि मालायनि न'खर संसारखौहाय दंस' खालामना होनो मानि गोनांथि नोंबो एसे बुजिनांगौ मेन खोथाया जाहैबाय जायबा माने मा होनो सिख्लाफोर नोंसोरो मिन्थिखानानैबो एबा बेनावहाय हासबेन्ड दङ एबा बेनावहाय सेंग्राफोराबो गोबां थायो जे बेनावहाय हासबेन्ड दङ बे हिनजावनावहाय बेनावहाय हासबेन्ड दङ ओमफ्राय सिख्लाफोराबो जुदि मिन्थिखायोबा बे हौवानाहाय माने हिनजाव दंखायो होननानै अब्लाबो माने लाइन मारियो गोबाङानो बेफोरबायदि आजिखालि जास्ट फेसबुक एसएमएसआव मोनसेल' एसएमएस हरनानै नांगौ गलि खाबाय आरो एसे साननांगौब्रा साननायनि खर'खौहाय बयनोबो होदों एसे साननांगौ गोबां खोथा माने सिरियास ओरैबायदि खोथा माने सोरनिबा हौवाखौहाय सोरबा हौवाया लाना थांदों सोरनिबा हिनजावखौहाय सोरबा हौवाया लाना थाङो सोरनिबा हौवाखौहाय सोरबा हिनजावा लानानै थाङो माने इदि माने साननो रोङा नोंसोरनि थाखायनोथ' ओमफ्राय दा गोबां बेयावहाय केस दङ खोथाया जाहैबाय सिख्लाफोराहाय जेब्लानो जोंफोरबायदि सिंगोल मानसिया जोंथ' एक्चुअलि पियर सिंगोल जोंफोरबायदियाहाय माने
बिराद गोसो मोजां एबा जोंफोरबायदिहाय जाय जे माने गाइखेरनिफ्रायबो बांसिन गुफुर जायबा नोङो दै लोङो बे दैनिफ्रायबो जोंनि गोसोआहाय बांसिन माने गुफुर एबा साफासिन जोङो बिनिखायनो मा जों थगायनो रोङा बेलेगखौहाय जोङो मा मिसा खोथा बुंलाबाया होननानै जों थगायनो रोङा जों बिनिखायनो दिनैसिम जोङो गार्लफ्रेन्ड एबा मा जोङो हिनजाव मोनाखै जों माने जों थगायलाबायाना जों थार खोथा बुंनानै लायो बिनिखायनो जों मोनाखै बेलेगफोरनि बायदि आल बाल जुदि थगायलाबायोबा जों इदि मावो जों हाबा जायाखै जोंनाव बेफोरबायदि फैसा दङ जों बेफोरबायदि खामानि मावो जों एसेबां खामायो बेफोरबायदि गोदाव सोराव होननानै जुदि पाथायलाबायोबा हिनजावफोरखौ जोंबो ओरैनो मोनो खिन्थु मा लाब उनावबाबो बे सानसे थार खोथाखौहाय मिन्थिखागोन बिनिखायनो जोङो मा थार खोथाखौ जोङो बुंनानै जों प्रप'ज खालामो बिनिखायनो मा सिख्लाफोरा रेजेक्ट खालामो ओमफ्राय बैफोरबायदि हौवाखौहाय गोदाव सोराव हौवाखौहाय लाहैला बायसिगोन उनावहाय बैफोरबायदि मा जानानै पस्तायहैसिगोन ओमफ्राय दा गोबां मानसिफोराबो मा हिनजावफ्रा एक्सुवेलि सिख्लाफ्राथ' प्रप'ज खालामबाथाय बुङो जे आंनावहाय माने बयफ्रेन्ड दंखायो एबा मा आंनावहाय गोसथोनाय माने दंखायो होनो दै सिख्लाफ्रा गोबाङानो थगायाबो दै गोबाङानो थगाया ओमफ्राय गोबाङानो थगायोबो ओमफ्राय दा बुङो जे मा सिख्लाफोरखौहाय प्रप'ज खालामनो थांबाथाय आंनाहाय बयफ्रेन्ड दंखायो होनो खिन्थु एसेबां दुनियाव बड'लेण्डआवहाय दुनिया बननि सिख्लाफोर दङ गासिनाबो लायनो माने बयफ्रेन्ड एबा गोसथोनाय दंखायो बिखौनो सोरबा सेंग्राखौ थासे थानानैबो नोङो सोरबा सेंग्राखौ नोङो सोंनानै नायलाय नोंनाव गोसथोनाय दंना गैया होननानै बे गैया होनगोन अब्ला अबाव थांखो बे सिख्लाफ्राहाय अबाव थांखो मा बे सेंग्राखौहाय सोंबाथाय आंनाव गोसथोनाय गैया आं सिंगोलसो होनगोन अबाव बोरो गोबाङानो इदि माने मा सोंबाथाय माने सेंग्राफोरा माने गोसथोनाय गैया जायो गोबां सेंग्राफोरा नों मालाबा एगजामपोलाव नोङो रियेल लाइफआवहाय नों मालाबा ट्राइ खालामनानै नाय नोंनाव गैयासो बुंगोन बे सेंग्राया आंनाव गोसथोनाय गैयासो होनगोन खिन्थु सिख्लाफ्रा सोरबा बिराद मोजांबो थायो जे आंनाव गोसथोनाय दंखायो होनो सोरबा थगायनो हागौ खिन्थु 80% थार खोथाखौहाय बुङो दै आंनाव गोसथोनाय दंखायो होननानै खिन्थु मा सेंग्राफ्रा माने सोंबाथाय बुङो जे आंनाव गोसथोनाय गैया होमब्ला बे सिख्लाफ्रा अबाव थांदो ना बे हाबा जागानायफोरासो लाइन मारिनानै दं नामा बे हाबा जागानायफोरासो लाइन मारिनानै दं नामा होमबा नोंथांमोनाहाय मा सानो बिनि सोमोन्दै उनावसो बैफोरबायदि मा गोदाव सोराव जाहैला बायसिगोन बेलेगनि न'खरफोरखौहाय सिफायनानै होला बायसिगोन दाख्लैबो जानानै थांदों क'क्राझारनि जायबा सासे हिनजाव माने हौवासा गथ' थाखानायाबो मा ढेकियाजुलियावहाय खारबोनानै बेलेग हौवाजोंहाय एबा मा सेंग्राजोंहाय खारबोनानै माने मा न'आव दावराव दावसि खालामफैनाय अब्ला मा बेलेगनि संसारखौहाय माने सिफायनो सानो सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बेलेगनि संसारखौहाय माने सिफायनो सानो नोंसोर बायदिखौ एक्सुवेलि खानानैसो बुनांगौ आंनि हिसाबावहाय नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बैफोरबायदि मानसिफोरजोंहाय मा खालामनो सानो नोंथांमोनाहाय आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थानानै होलाय गोबां दुखुनांथाव खोथा आदै आरो मादैमोन नोंथांमोना मा सानो बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ आं दिनै बारा गोलाव खालामथ'ला आं फार्स्ट अफ अल आं नोंथांमोनखौ आङो फार्स्ट अफ अल माने आं लास्टावनो बुंनोसै नोंथांमोना भिडिअखौहाय गोबां नायो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आं मानि थाखाय भिडिअ लाबोयो जाहाथे नोंथांमोननि आङो मोनसे मोननै साबस्क्राइब मोनगोन होननानैसो आङो भिडिअखौ आङो ससियेल मिडियाआव आं लाबोबाय थानाय जायो एबा मा आङो इउटुबावहाय आपल'ड खालामबाय थानाय जायो सम मोनाबाबो सम दिहुननानै आङो भिडिअ बानायनाय जायो नोंथांमोननि थाखाय जाहाथे नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै बयबो साबस्क्राइब खालामना होलाय जेसेबांबो मानसिया आंनि भिडिअ नायदों बयबो साबस्क्राइब खालामना हो प्लिज आंबो नोंथांमोननिनो बर'निनो फिसा होननानै आंखौ मा नोंथांमोनाहाय सापर्ट खालामनानै हो जाहाथे आंबो गोसोआव मोजां मोननाय एबा मा आंबो नोंथांमोननि सिगाङावनो भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदिनो थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअनि थ्रुयैहाय एसेबाबो मोनसे खोथा बुजिदों जानांगौ थेंक इउ लाभ इउ अल अफ इउ